아유, 아유, 아타사장, 아유, 아유. Atpala, ayo, at nang hatalaban ng komol ko bukar ka dalay. Wala chineman niya wilay. Duwi hatalata ng kuwang ni sinray. Nandiyan hatan ni. Ayo. 아유, 타소, eng 비용스 좀 와르. ang 베코는 비에 세가 미오나게 갔는 거. 안 배만에 폰 고부 치까지니 봐. Ayo, mana pun ciklen ko brang. 아유, 비지승 버리자는 거자 그 바보이나 마는 거. 너 이제 나 가만히 당신하시고는. 마이가 내 부족바이나 안카니 능 흡힌 바이증나 아다증 살아 오네. 마바 능 하버 캐바라 캐는 당신하시고는 안배양 하버 당신하시고는 가만히 왕래 패스 자타등네. 비 코는 앞에 능 하데 비 어스통 부이야르. 앞에 막 지나가랑 나 니네 슬라 오사다 바이까 바이 콤볼 절라 바이까 사는 곳에 올랄. 에이, 라코씨. 시 다도데 도시 다도데 는 것이 콤포디 시고 난가 사는 허들레. 아유, 잠바벌. 이 파사는 곳에 왜 그러지 콤보디 신랑 말 자이 바이. 하비스비신 드랑크 베베베베디 콤보디 신 걸라이. 마네. 2000 래. 마네 자이게 하이 2000 만근. 베고는 콤보디 신랑 되더니. 아유. 뭐 이탈라 산동 가봐 마시고 사산동 아유. 아야이 자라. 내 이마트 비우스 장장문 뱅이. 한바브 한 여신에만 여기 다살래 니비 몰야. Ôi 산도안 보이 탈라서 마시고로 마여이. 감클랍 좀 서이. 부만에 감클랍 좀 시킨 그마. 말해 비디 감클랍 타고 나이. 좀 탈까 비어. 먼 바타이. 탈시고 먼랑 빨리. 그럼 빠르시는 두두라라 부네 베고 빨리. 아유. 꼬르라 부잡 산동아. 아유 잘랄래. 아유. gila. 나그란 베디 단크랩 잡시건. 오르니 항나이정. 공부니 구둥정. 산동니 고름정. 아유. 나이 골라 부자벌. 마한 가슬래 고. 서리 고라정 고 골라 부자벌 놀라바이 그브라. 마타증 사브릴로 온 거래. 윈데. 아이. 사도니 고름정네 멋라마 띠면나네. 트레사를 싸우고 나니 버리바. 그나나 바기도 왕을. 아이 길레라 머리앙을. 아이 낭라가 머리앙을. 나이 골라 부자벌. 앙슬리앙 그 삼라자. 삼라자? 삼라자 또 누구한테 찬들래? 이만이만이 너. 아이 불백벌 그저 나이크 산라자 아유 시켜봐 아유 사나서라를 허베 맡아 말해자 가이 하양 우리 길랑 하이 무대시나 무천하만 지나 마자 가이 지치 비누나우 시클라만 지니 구개니 비지자 이바이 에세버등에 바이브라 구가버고 시클라만 지나 비지자 이 구개 빠 산하자는 당 빠빠빠빠 까와봐 봐 마마 릉라이라이 등 마니 시산도 둥난 거브라 아유 이등니 둥난 거 이제 공 칼람드브라 전 다는 하달라네 감탑 줍살브라이 그이라 무누스마야 브라 동방 농다 가시브 더접 다른 세래 능니 산도 둥나정 아이 비걸 꼴라 무자퍼 누가 그냥 후설 비대등 내고 누가 빠 가우서 퇴근 아니 남 허그라르나 낭석으로 서름 꼬라 부잡니 베퍼바디 콤보섬나니 사동 그새 콤보디 신앙신들 농구나 너 비나나 하양 뭔지 하이마 비스타운성 비스스 콤보디 신앙등 앙홀레 낭개개 네네네네 앙생무 비디스랄레 뭐자 이바이 앙생만이 비디랄랭고 라가정을 불라 응카르페네 농아레양의 뭔지바이 아르 응카르페바 넌 신나서 잘라신자 일레이 시클라브라스 개발해. 데스 번째고 콘체로 가나 미시를. 아라 콘체로 가는 너 수협을 가시 스클라프라 수아르나. 다시고봐 문제 밖에. 앙사는 좀 봐서 넌신이 집이라는 건 누가 봐도 그야나. 앙카냥 정 뭐장해자네 뭐장사 스클라프를 문집에나. 아유 봐라. 마바디 사나이는 거. 아유 스클라프를 고브라 뜻을 탔나 마하이. 어이 아다 산다자. 아유 에서 곰 팔람들래 지네 산책을 좀 콤포디션 난것 탔니 내서서 콤포디션 난건 마만 작은 원래 산드라자다 능토 제법 문제야 뽀뽀 농아 문제네 농할래 아무래 정 봉바이 펴고 신나오드브라 정 봉바이 펴고 앙문치도와 앙만 무다베라 까르지정 오다 섭 타세 비딘 루모고랑 문치베나 메뉴 나오 마사예 오나오 쇼문치건 히부완 속타시나 마인등 아일라 속타시 비디도라고
मुला नाङालै ओहो आं मोनथिया आं नांथारगौ 2000 फैसाखौ नै टाउनावबो थांफिननांगौनो टाउनाव थांफिननो फैसा गैलालाय मिथिबाय नोंसिनि देरहानायखौनो लानानै थांगोन आङो ओइ थास' फैसा गैयाबा आं लानानै थांगोन ना आरजेन्टथारनो मा खोथाखौनो बुजिया नोङो आं थांगोरसैहाय आंना थफ्ला बोनै नांगौ दङ मेला जि सोहैनांगौ आंहा नै माथो सिख्ला मानसियाबो थांबायसो हाट आंबो थांसैलै नोंसोर मा जाबाय था मिथिबाय आरो बांद्राय कम्पिटिसन नांना हा आं गोजानाव थाङोबाबो बिदुङा आंना बिरादनो हाइ जानानै दंथारो मिथिबाय कम्बलफोर बोखारनानै ला अरफ्रा खोमोरनानै ला नङाबा खामलावजोबनो हागौ खामलावजोबनानै थैबाथाय आंखौ दाय मिथिबाय बिगुर बुरबेकफोर हाबाब मासे बिगुर गला बुजाफ्रानो मासे रायलायखैलै आयै माबा साला जादे जोंलाय हिनजावसो जाखोना माखो हिनजावनिसो माथो फेक सिख्लाफोरबायदिसो फेक बखिनो गालांबाय जोंखौ जेन्डारानो चेन्ज जाबाय खोमा बिथांनाबो ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे जोमै बिमा मा खालामबावनां जागौ बिसोरखौ दहायनिफ्रायनो जेरै ददेया होनहरदों बे पुलिस सिख्लाया होनहरदों बेबायदिनो मेथाइसो खनगासिनो आरो दहायनिफ्रायनो जों सानैखौ उल्था पुल्था खोनासंहोगासिनो आसलथे मा जामारदों बिसोरो मा जौ लोंमारदों बिसोरो खर'आनो गरम जाजोब्बाय आङो आयौ मेरला मानसिफ्राबो जौ लोङो बेफोरबायदिसो जाफेरामोन दहायनिफ्रायनो हाथायानो जोबदोब्ला माथो माखौ मिनिसोगासिनो बिसोरो बे फाफि गथ'फ्रा बांसो जानानै फैदों बिसोरो आसलथे बे बां जानाया ओमफ्राय दा जोङो नारें बिदै होबाहाय खारगोन ना खाराथाय मोनसे लाङाबो जाफेरैखायनो जोंबो मा खालामबावनोथाय जारलासो मोनबाय आं बालनि ओइ जोमै मोनसे कुइसनमोनलै माथो नोंस्रा मादैया माथो नोंस्राया बिराद गुफुरथार ओमफ्राय नोंलाय बोरैथो इसिबां दाउखा बनसि बायदि गोसोम मनि बायदि दाउखि सिलिं बायदि इसिबां गोसोम जाखोलै बेनोथ'हाय मा बेखौनो आंबो मालाबा सानबाय थायो ओमफ्राय गुगोलावबो सार्च खालामनानै नायो आङो बाय'लजियावबो सार्च खालामनानै नायो आङो आंथ' बेफोरबायदि जानाङामोनहाय जेनेटिकेलिबो आं बिदि जानाङामोन गोसोम जानाङामोन मारै गोसोम जाखोथाय बेखौनो हमनो हाया आङो है फाग्लि सबिहु वाटेभार गोसोमबाबो स्किन गुफुरबाबो स्किन गोसोम सिख्लाबाबो सिख्ला गुफुर सिख्लाबाबो सिख्लाखाहाय माखौ एसेबां टेनसन जाबाय थादों नोङो जोमै सबिहु वाटेभार जोंहा दिनै हरसेखौ बिदिनो मेथाइ खनबाय थानोसै दे औहाय फाग्लि बिदिनो खालामनांसिगोन जोङो नुबाय मा होनबावदों बिसोरो हरसे मेथाइ खनोनो मा खालामबावनो दे आङो आयै मागोना पुलिस थानायाव बा बिरखां हाथारबाय र' माखासेफ्रासो मारै मावगासिनो बे गबदाजों राखावस्रिजों माथो खामानियानो गैयाब्रा आंसो मोनगोरलायलांबाय माथो मानसिखौनो बा शैतान का नाम लिया शैतान हाजिर वाह फाग्लानो सेताना नोंसो ओमफ्राय मा जाखो मोनबाय दा मानसिखौ मानो मोना जानोब्रा नोंसोरसो मोना नै नुदोंना नुदों नै दे मोनबोबायलाय मोजां जाबाय आरो आंबो टाउनावनो थांगासिनोखा थास'जों आंजों थांनोसै आरो नों थांग्रोदो आरो नैबेखौ लानानै थां मोजाङै थाखाया बैयाव दङ प्रब्लेम जादोंबा आरो आंखौ खबर खालामहरबानो जाबाय मिथिबायना आरो मोजाङै मोजां लानानै थां बेखौनो जिंगा सिथारनाङाब्रा राखावस्रि आंनि आखायाव हगारजोबनानै जेरै फुस्लाय बेखौ लानानै थांनो नागिरदों आङो प्रब्लेम खालाम लानानै थांनो नागिरदों आङो बेबायदिनो हजोंबो फुस्लाय लानानै दोनगोन आं जेब्लाहालागै आंनि खामानिया जाया जाम्बानो हागोन सानदों नोङो हागोन सानदों हो आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंखौ कन्टेक्ट खालामहर मिथिबायना आं गासिखौबो थांनानै मेनटेन खालामजोबगोन मिथिबाय नै बे राखावसिखौ सिनायाखै नोङो आंनि आन्दाराव खामानि मावनानै आंखौनो थगायनो फैदों नोङो आंखौ जामि सानो नामा नों आरो बेखौथ' नोङो साननै सानथामसो दिल'सो गिदिंनो हागोन बेनि उनाव आं न'आव फैसै होननानै हुसफैबा मा खालामगोन नोंलाय जाम्बा मा खालामगोन आंनि रुमाव थिनहरबानो जाबाय मिथिबायना आरो
हजोंनो खामानि नागिरफ्लानानै बेखौबो हजोंनो बिजि खालामनानै दोनगोन आं मिथिबायना माबा मोनसे खामानि होनानैबाबो बुजिदों ओमफ्राय माजों लांनो नागिरखो गारि रिजार्भ लाबायमोन आं बेजों लांनो नागिरदों मिथिबाय आबरखौबो लांफानो नागिरदोंमोन आं लांफानानै थिनहरफिनसै दे जा मावो मोजाङै माव मिथिबायना खिन्थु हमजानायनि लामायाव मावनो नाङा आरो आं थांगोनसै